좋았어. 아름이 미니 비슷하대. 미야니키 바니베. 뭐가 부여우 마가 세나는 거야. 보이. जों दिनै थाइजौ खाजि जाहांदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जों थाइजौ खाजिखौ बोरै जायो आंनि बाजै जिरख'नाय दिनै जानो नायनोसै जाथाराखैमोन दिनैसो फार्स्ट याव मा होयो मोजाङै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नैबे थाइजौआ नैबे मादालि इखौ होआ इखौ ज्राव गार'यो इखौ नाङा गमेजों होरबिदि सोब्लु जायो मादालिखौ सोब्लुबा सोब्लु जायो मादालिखौ गथ'फोरा नाथाय जों नाङा आं संख्रि फानलु लाना फैनो दै बन्द' खालामथ'नो र' मा खेबथाम बिब्रै जानो मा खेबथाम बिब्रै जानो नै सुखिगासिनो दं जाथ'वाखैनो सुखिगासिनो थाइनै दंबावो थाइनै बबेबा थाइनै खिथुनाव नुवाखैनो थाइथाम सुखिगासिनो दं र' जाफेरनायाखै दिनैसो जाया होनदो इउटुबारा ज्राव गारहरलायबाय नै थाइनैल'सै थाइनै नै जोंहा लाबोबाय आलौ नैलाय मा इलाय संख्रै होआ थाब जायोब्रा लाबो देखायनांगोन ना दै फुङावलाय मा दावराव जानायलाय रावजों सिरि थाब्रा दानिया होनबाय दाननांगौबा कस बिलेक होनांगोन नै गोदैथारना सोलाबाय एबार गोथाव गोदै जानायाबो बरिया जाखागोन इयो या मरासो जालाबाय मा गोथाव आंनासो माबा मोनसे गाज्रि दं साखिना फोजोबग्रोनाय समाव दं आंना जालाबाय नोङो गोथावल' गाय गोथाव आराम दे माबोरैलै संख्रियानो जानांगौ माबोरै जागोन साननायखाय होनो नोंसोरथ' नांखागौ सिनि होबा थाइजौनि गोदैखा हालदैजों थाव लाबोनो खिथाबाय मोनामो सिनि मोननैल' होनोसै होनबा सिनि लानो ओइ दाउबो दाउआ बाजायालाय मा सिनिबो लाबोआ आंबो लाबोआब्रा संख्रिसो जायो नामाब्रा सोरबा थाइजौ खाजिखौ थाव बिबाय थावबो होफैया हालदै बिबाय हालदैबो होफैया नारें बिबाय नारें बिबाय सेबनो साबो गोथाव जायो जाजालायबाय जिंखा
मैमोन नांगोन जानबा हैजे आङो सोलानो दिनो नैबेखौ ओरैबो नांगौ गनाय रखम हाथुराजोंसो देनांगौ ओमफ्रायखो आं सिफ्लेजोबनांगौ ओइलाय गाहायाव दं बैसन थाइसे थाइसेया अबे बावगारदों नुवाखै उदै बुंखासिगोनलै बेखौ जाजोबनांगौबा उदै बुंखासिगोन नैबे जाबाय संख्रि नैबे जाबाय सिनि हालदै लोगोफोर लोगोफोरा नैखौ दा जानो दोनबाय आं बेखौ सिफ्लेग्रोनोसै आं नै जोंहा फंबाया जानो लुगैथारबाय दा जों आलुखौ नाफ्लेबाय जों दा सिनि संख्रि हालदै गासिबो होखाजोब्बाय खालि लगायनानै जानांसिगौल' दैयाव गेलेनाय बिदि सिनायाखै खोमा सिनाया जायो दे जोंहा नै सासेया लुगैथारबाय आं गोदोनानै थै आं फालथुजोंसो लागायबाय नै जों दा लगायबाय मिक्स खालामजोब्बाय जों आलु संख्रि हालदै जाबायलै बारा नाफ्लेलाबाय थागोन हिट जानायनि एसे नाफ्लेदों आरो जिनिसखौ आलु नांगोन ना संख्रियाबो नांनांगोन ना सिनियाबो नांनांगोन जाबायलै ओमफ्राय मा अबे क्लिदालाय गारबाय अबाव थांदो जोंहानि माखालाय दाब्रुब्रा साबेसे नोङो जाबाय नों दाब्रुब्रा दाब्रुब जायो एसे बुरजा एसे ओइ एसेबा थोनाय माखौ आब'लाय आब' बुरि थोनाय गैला खाथियाव जाबायदि जाजोबदिखि
आगलाय एसे बुरजा खारसिन जाजोबो नामा साबेसे जागोन ना जाला सोर रोसिखौ लानांगौलै Jamili. नै जोंहा जानो लाहार फाहार जाबाय जानोसै गोथाव जोबोद मोजां जादों जानो आबादनिखौबो सुबुंसै दहाय आं दोननायखौ ओमफ्राय सुबुंनाव मोजां मोनो आं गोग्लैथारसिगौमोन सोरबा देवखायदोसो होनसिगोन आंखौ एसेला ओइखोला माबि जादों नोंथां गोथाव जादो आं खर' गिदिंलायलांबायनि एक्टर इयो गोथाव जादो संख्रि नांगोन नाङाखै संख्रिया मिलायखादो सिनियालाय सिनियाबो नांदो मिलायजोबखादोनो बाजैयालाय माबायदि मोनखो जोबोर गोथाव जाबावगौ मोनलायदों नामा मोनबा आरो नांबावगौमोनसो दंबावोब्रा ऐनि दाबोराव एसे नांबावगौबा दा जों जाखांबाय जानानै गोरख'लांबाय जा खर' गिदिंलांलायलांबायनि एक्टरा गाबो फै याव फै तुनु दा फै याव फै Ecang gololo ecang gololo ndai ke nung ho nei bugun